गोदोनिफ्रायनो माने सुथुर बायदियै मोनसेया मोनसेखौ माने लालायनानै आवगायबोबाय थाबाय बियो जे दिनै गमामायै दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनायाव गावबा गावनि सार्थखौ नागारनानै जुदि खौसे जानो हायोब्ला न'खर मोनसे गावस्रानाया ज' जाफिनोबा बिनिख्रुइ गोजोनथाव बाथ्राथ' जेबो जानो हाया। बुंदों जे बिजेपिया इलेक्शननि थाखाय जानजि खाफ्रानांगौ बिटिसि इलेक्शनाव आरो आगोलनि बायदिनो हारसिङै गेलेगोन। हारिनि अलखदाव खौसे जानाय एबसुआ खावलायनाया जाफुंनाय नंला नामा? माने फाफ्लियाव होनानै बे प्रमद बर'खौ थेव गावगोन, प्रमदनि फाफ्लियाव होनानै बे हाग्रामाखौ थेव गावगोन आरो हिमन्तआ दबदखनि खालामनानै बाहाय रायजो सासन खालामनोसो नागिरदों। बिजेपिनि आमोलाव बिटिआर जोनोम होनाया मा जाखो? बेयो मोनसे खान्थाल फिथाइ, देदगा फुंगा खान्थाल फिथाइ, नाथाय खान्थालनि उदैखौ जेब्ला हाबफैयो रेवा गरसेबो गैया। बे जाहैबाय बिटिआर रेकर्ड। জাতি ধর্ম ভাষা গোষ্ঠীৰ সম্প্ৰীতিৰ এই সুৰ মিলি জুলি আমি ভেদাভেদ কৰোঁ इमप्लिमेन्ट खालामनायाव मानि थाखाय नोंसोर फावसोना बे बाराव जुदि खौसे जाया जोंनि 6 शिड्युल मोनखानाय गोहोआ जोबनायनि फारियाव रोखा जाबाय। एबसुनि लाइननिफ्राय थांनायखौ होननो सानदों प्रमद बर'नि एंगेलजोंनो बांसिन गोब्राब जागोन नामा? खारन माखासे लिडार दङ UPPL आव नामखौ आं दिनै लाया, नोंथांमोनाबो खोनासंनो नाजा। बै समाव होनखायोमोन हारियाथ' थिग जागोन दे जों खौसे जायोब्ला जोंहा मा मोनगोन। जेब्लानाखि इउनिटिनि खौसेथिनि खोथा फैदों अब्ला बे जिनिसा आंनाव हठात आंनि खर'आव नांफैदों आरो बै आन्दोलन खालामनाय समावनो जेब्ला जोङो बै BNC बड' नेशनेल कनफारेन्सनि एडभकेसिखौ खालामदोंमोन आरो जेब्रामोनहा पिपल जयेन्ट एक्सन कमिटिनिफ्राय गर्जन मोनहा जोङो जयैनो जेब्लानाखि NDB एबसुखौ ज' जाजानो लुबैदोंमोन, BPF खौ ज' जाजानो लुबैदोंमोन, बै समावनो माखासे एबसुनि नेताफ्रा UPPL नेताफ्रा होनखायोमोन खौसे जायोब्ला हारिया मोजां जागोन, हारिहा मोजां जागोन, नाथाय जोंहा मा मोनगोन। दा बेफोरबायदि मानसिया दाबो थैयाखै दंथारो। दा बेखायनो I have a strong apprehension whether this idea of unity will succeed. खोथाय खेबसुनि गुबुन मोनसे मुं बिस्वजित मोनथाय दङ आरो बे हिसाबै बयनिबो साननाया एखे नङा। बिथाङा हयतो बबेखौबा दिगखौ नायदों आरो बे दिगाव नुदों बिथाङा जे आं माखासे बेलायाव हयतो फोथायखौ खालामनाय बायदि जादों आरो बेखौ नुनानै बिथाङा बे मथे हयतो बे खन्थाइखौ लिरदों। BPF আৰু UPPLৰ মাজত ইউনিফিকেশ্যনৰ কথা যেটো ওলাই আছে এটো এক্সাক্ট সেন্সত ইউনিফিকেশ্যন নহয়, একত্ৰীকৰণ নহয়, দল ভাঙা ভাঙি সেইটো বিষয় নহয়। BPF দল ভাঙি UPPLত সব সামিল হ'ব লাগে, UPPL দল ভাঙি দি BPFত সবে আহি পেলাই সামিল হ'ব লাগে, তেনেকা ধৰণৰ নহয়। ইয়াত দল BPF দল হিচাপে দলে থাকিব, UPPL দল তেওঁলোকৰ আছে UPPL দল হিচাপে থাকিব। কথাটো হ'ল নিজৰ নিজৰ দলৰ পৰিচয় অস্তিত্ব বজাই ৰাখি দলীয় যিবিলাক নিজৰ পতাকা আমি হাতত ৰাখি আগন্তুক 2025 চনৰ BTC ইলেকশ্যন যেটো হ'ব সেই ইলেকশ্যনত আমি দুটা দলে আসন বুজিৰে 20টা মানে কি কয় 40টা সমষ্টি যেটো আছে সেই 40টা সমষ্টিটো আধা কৰি পেলাই ইলেকশ্যন খেলিব পাৰো নেকি? BPF आरो UPPL सावरायनाया जागासिनो दं, खेबनै खेबथाम जाबाय। सावरायनाया मोजाङानो जानांगौ, जायोबा मोजां, आंबो दिनै ज' जानायखौ लुबैदों। किन्तु बे सावरायफुबाय थानाय समावनो बे UPPLनि माखासे नेता कर्मिफ्रा ओरैबायदि ब्लेकमेल खालामगासिनो दं, थारमाने बे माने जोंनि दलखौ सेस खालामनो नाजादों, नस्थ' खालामनो नाजादों। बिसोर बुंदों जे UPPL आरो BPF मिलायखासिगोन आरो हाग्रामाया दिसपुराव थांनानै मन्थ्रि जाहैसिगोन आरो प्रमद बर'आ BTCनि चिफ जाफिनसिगोन होननानै माने बांसावगासिनो दं बिसोरो। किन्तु बे खोथाया नङा, थारमाने बिसोरो जोंखौ सावरायनायनि नामाव सावरायबाय थाफ्लानानै
जोंनि BPF हान्जानि मानसिफोरखौ बोलांनाय प्रमदानो BPTCनि चिफ जाखासिगोन होननानै UPPL नि मानसिफ्रा माने जोंनि BPF हान्जानि मानसिफोरखौ फैसा होयै लांबाय थादों होननाय खोनादों बे एकदम मिसा खोथा आङो BTC आवनो थागोन BTC आवनो जोङो खामानि मावनांगौ दङ दिसपुराव जों जेबो खामानि गैया खौसे जायोब्ला सिट शेयारिंनि बाथ्रा फैदों बोरै खौसे जायो जाया सिट शेयारिं बोरै खालामा बे सावरायबाय थादों दा जेबो बुंनो हाया नोंथांनि समस्थियावनो BPF नि माखासे मावखुलियाव UPPL नि जोंना खोथाया मा दा BPF हान्जाया सरकार दानो 100% जोंनिफ्राय आरोबाव सोरबा थांनो लुबैदोंब्ला जों हगारगोन थांनाया मोजां मानसिया एसे गेसें जानांगौ होनबा मोजां खामानि मावनो बांद्राय होंगो दोंगोबा माबा जाया थांनायफोरखौ मोजांसिन मोनदों आं जायफोर थांदों बिसोर थांथोंसै आरो सोरबा थांबावनांगौ दंबा थांथों खिन्थु जोङो BPF-आ 2025 आव 100% सरकार दागोन बास आं बिसेस बुंनो नागिराखैमोन मैया आंबो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बाथ्राखौ खोनादों जायखिजाया बर' हारिया साफ्रोमबो बर' फिसाया मुलुगाव थानाय साफ्रोमबो बर'आनो दिनै बर'नि राजखान्थि समाज बेबस्थाखौ खौसे जाजानो लुबैदों दुलाराय बर' फरायसा आफादनि जा हांख्रायनाय आरो जोंनि बर' रायजो राजाफोरनि जा लुबैनाय बे लुबैनायखौ जाफुंहोनायाव जोंनि UPPL सरकारा जेब्लायबो दङ बिथाङा गावनि राजखान्थि सार्थनि थाखाय बेखौ बुंनो हागौ खिन्थु जोंनि UPPL-आ जिखुनु पर्यायसिम थांनानैबाबो बर' हारिखौ खौसेथि खालामनायाव जों जेब्लायबो दङ मा होनदों उफ्रा बिसायख'थिनि थाखाय जों थियारि जानानै दङ आरो देरहानायाथ' जों देरहाखागोन कन्टेस्ट होनायथ' जोंनाव गैखाया सोर दैदेनगोन BTC-खौ प्रमदानो दैदेनफिनगोन ना हाग्रामाया दैदेनगोन बिथाङानो जुदि सालायनो हाबायब्ला हाग्रामा महिलारि बिथांखौलाय मानो बावनो BTC-खौ रैखा खालामना गोरोमजा जुदि रैखाथि होनो हाबायमोनब्ला हाग्रामा महिलारिखौलाय मानो थोनांगौमोन